मोजाङानो आं मोजांखौनो मोनदों। ओरैनोथ' जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय NIE लादोंमोन। NIE जोंखौ स्टेटआव लाबोदों। स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआव दिनै नोंथाङा उदां जानो हाबाय। डिस्ट्रिक्टनिफ्राय डिस्ट्रिक्ट जेनेरेलनिफ्राय दिनै उदां जाबाय। दिनैसो नोंथाङा न'खराव सफैनानै नोंथांनि बिब' बिदा बिफामोनखौ लोगो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? गासिबो आं लोगो मोनजोब्बाय गासिखौबो न'खरनि मानसिखौ मोजाङानो मोनदों। गोजोननाय थाबाय। नोंथाङा बबे सनावहाय जेल जायामोन? आङो 2013 4 एप्रिल आरो नोंथाङा जेलावहाय खै बोसोरसो थानाङा ओरैनो? आङो ओरैनोथ' दा टटेल माबा जाबाय 10 बोसोरानो 10 बोसोरानो जाबाय। 10 बोसोरानो जाबाय। नोंथाङा जेब्लानाखि समाव जेल खानायाव थादोंमोन, जेल खानानि थासारिया माबायदिमोन आरो नोंथाङा माबायदि थासारियाव दंमोन? जोंथ' जेबो राहा गैया, बिदिनो मोजाङैनो थानांगोन। जेल सिङाव थानाया खेला देला खस्थ' मस्थ' ओरैनो थानांगोन। खेला दुला गेलेनानै सम बारहोहरनांबाय। ओरैनो भलिबल गेलेयो, बेनिफ्राय चिस गेलेनाय। जेलावथ' आरो बेनो सोलियो जेलावथ'। दिनै आरो नोंथाङा नैबे गामियाव सफैफिननानै एबा न'खराव सफैफिननानै दिनै गासिबो गामिनि नोंनि लोगो सेंग्रा आरो रायजो राजाफोरखौ लोगो मोनफैनानै माबायदि मोनदों? मोजाङानो मोनबाय, गासिखौबो लोगो मोनजोब्बाय आं। गामिनि लोगोफोरखौबो नुफैजोब्बाय। बिमा बिफा गासिबो बिदा फंबाय गासिबो लोगो मोनजोब्बाय। मोजाङानो, गोजोननाय थाबाय। बेयो सफैनायखौनो आं जोबोरै गोजोननाय मोनबाय। माने जोंबो मोखां नुबाय, एथ' गोबाव बियो जेल खानायाव थानानै जोबथै सारियाव थानानै रावबो नुवाखैमोन ना, आरो बेबो जोंखौ नुवाखै, जोंबो बेखौ नुवाखै। दिनै फैनानै बयबो गोसोआव गोजोननाय मोनबाय। दा बे लांजानायनिफ्राय दिनैसिम बिनि थाहैनाया 9 बोसोरनि बारबाय आरो। दा बियो लांजानाय समाव बियो 13/4/2014 लांजादों। ओमफ्राय बिनिफ्रायनो बियो नै दिनैसो फैनो मोनबाय न'आव। दा बुंनो मा बुंबावनो, बेखिनि बोसोराव बियो गाव बोरै खाथायदों बोरै थादों बेखौ गाव मिथिगौ। आरो बेनिफ्राय बिदि आसाम सरकारनि आन्दाराव थाहैनांदों। सरकारा जाबाय बे समनिफ्रायनो BJP सरकार। हिमन्त बिश्व शर्मानि आन्दाराव सोलिनायाव बिसोरखौ लांनानै दोनहैनाय जादों आरो। दा बे हिमन्त बिश्व शर्मानि अननायाव बिथांमोना जेसेबां दंमोन, दा फारि फारि गबोगासिनो दङ। आरो जायफोर गनो थाबावदों बिसोरबो गबोगोन। नोंनि फिसाज्लाया जेल खानायाव थानाय समाव नोंथाङा बख'नायनि राहा खालामबाय थादोंमोन नामा? आंथ' खालायनाङाखै, आरो जोंनि खालायनाया बिसोरनो सोलिखायाबो। जों नाजादोंमोनानो जोंबो हागोन नामा होननानै, खिन्थु सोलिया आरोखि जोङो। बेनिखायनो जों नाजानाय